बसर खायजामानि जिनि जागासे थांगाजों छाइसे माया जोंबो आबो पायहनो 10 বছর आगे मिनिस्टर सर बिकाश देबबर्मा ओ जागा पायंखे हैं ओ जागा महाराज हांगा स्टेट खाइमानि बाइसे बो हिंसा नाइसे ओ जागा पायो ओ मंत्री विकास नोंजिनि जागा पायंखे जों ताम गावथाय साफार खोनाया अर ताबाबो जों जों गाव खोनायाखौ जागा फारनाय जों खोनाया नों जागा पायमा जों ताबकसे खोनावो ओ मंत्री विकास नोंजिनि जागा पायमानि 10 বছর ताबो अक जों ताम अ गावथाय साफार खोनाया ताबक जिनि नों जागा पायमानि जों ताम गाव खोनाया हा ओ मंत्री विकास सर मंत्री विकास नों तामनि बाइचिनि ओ जागानो ताबक सेगना नाय जों गरिब होननाय दे नों जोंनि जागानो सेगना नाय नों हा नों रां गोनां रि गोनां होननाय दे जोंनि ओ जागानो ताबक सेगना नाय नों जागा पायमानि 10 বছর ओंखाय तामनि बाइचों ओ चंद्रसाद पारन बर खोनाया हा तामनि बाइचों खोनाया आबानो जवाब रफायदे दिनै खोनाबनो जों जवाब मार फायनाय चंद्रसाद पारानि चम्पकनगर एरिया र पुरा साइमान पाय आबो बिजयनि जागा नै खापांनि ताखकटाय बखकसं मन्त्री बिकाश देबबर्मा हाताय कतरनि ब जागा पाइमानि 10 বছর काका नै प्रेस मिडो साका फेबा ओ 10 বছর बाहाय मतम कुनु फानो माया जे जागा दखल खाये जे जागानो जुग जुग खलाय फायमानि राबाद बुतर पाय आरो हुग्र खलाय चामानि ओ जागा मालिक जे जागा खाय फायनाय रखंकाय को ब्रक नरक साइमांखाना कमला सरिनि मुङै हाताय कतरनि जागा आबो बर्ग हिसाबै बर्गा हिसाबै चिरस्थायी आ जागाव थैयासानो ब्रक अ जागानो खलायसा दिनै जे बिलाइजं बाहादुरनि जे जागा सय जागा बुमं फियाबा कमलासरी देबबर्मा कमलासरी रुपिनि न अ हाताय कतरनि 25 कानि जागा आबो खलायसादि हनै ब्रक न रिकलांमानि ओ कमलासरनि बोसाजुक संगाव ब्रक निन बुंतामो राहि रुपिनि गामगा सादि सतने लाहि रुपिनि निनिखा विजय लक्ष्मी रुपिनि निनिखा आशा रुपिनि तै खरक निनि बायसं नंद रुपिनि प्रकाश रुपिनि नंद रुपिनि प्रकाश ना हंगा खापाने ताखकटाय बखकसं नंद रुपिनि बाय प्रकाश रुपिनि ओ प्रकाश हंका ब्रकने आसायनि बिसिङो अ जागानो तुइ मेटारनो तुइ ब केस थंलायमानि अ जागा तामंखा बाहायंखा प्रकाशनि थानेनो जत डकुमेन्ट ब्रकनि थानेबो डकुमेन्ट दङो जे बिनि बुमा कमलासरिनि मुङै अ जागा फियाबा अ जागा बिकाश देबबर्मा जे हाताय कटरनि तांगै ब्रकनो 10 বছর तुमुंनो ब पाइ दङ हंगा ब्रकनो कक थाइसाफानो साया ताबकसि ब्रक आरो बिल्डिं तांमानि नुगैसे आबो बिकाश पाइना काहनै ताबकसि साइमन ओ 10 বছরनि यागुल अबनो बेलाय वानामा सिंसा आं तिनि फाइसक पाइका ताखकटाय बखकसं आशा रुपिनि निनग ओ कमलासरिनि बोसाजोग इकब बनि नगा आं फाइसक पाइखा बनि जागानो बिनि बायसं बिनि मोनायसं बिनि अकसं अ जागा फाइसक पाइजाक आं ब्रक बाय कक सालायने द बाय साइ खानाग्रा दिपुलावनो जे उ हाताय कटरनि 25 कानि जागा हन तंमनि जे कमलासरिनि निनि आमाने मंगैता अ जागा द बुमुं दङ नरक नारुबो कागज नुखा हंगा आबो बिकाश मन्त्री तो 10 বছর आगिन पाइजाक नैसाव हंगा 10 বছরनि आगिन द ब पाइखानाव साइदमान बा ब पाइमान रक कुनु साइ माया ता जों खोनाया ताबकसे खोनावो जों नों कोनफान साइमाया साइमाया जों किसाफार साइमाया जों हंगा मन्त्री बिकाश पाइका हनैका बफ्रका साइमांखा आबो खबरसो जों खोनावो खबर खोनामानि मन्त्री विकास अको 10 বছর जागा पाइला पाइखा अको रनि जागा चिनि जागा न द नंबो साइमाया माया 10 বছর आगे ब पाइमान नरक साया साया सानाय ननो साया साइमाया जों हठात खायसे अ बिल्डिं तांमाने अ चंद्रसाद पारा ब्रिज साकाव तांमाने अ ब्रिज बिल्डिं तांसे नरक साइमानो सबानि खानै सेरि नेता आइफ्रो से साबतां केबो फानो साया खाय अब तो चिनि प्रकाश न बा संमाने साया बबो साया साबने बिल्डिं साया बाइका साइमान लेखा अब आं साइमान मा केस रइसे अरनि थानानि बरक रसे ओ नों केस रिखा बिल्डिं तांमाने केस रिखा कागज दतंग apa कागज फुनुगला कागज लुकरंनो किसा फुनुगरा दे इको ना हादे आं एसडे मथाङै केस रइमाने अब तांबाय केस रिखा न अमदे ओ जाकाव हाताय कटर एरिया ब्रिज साकाव साबजाने बिल्डिं तावनाय जों केब खोनाय आनि बायबो सायानि बाय आं
joto jaga ang sai sang mapi prakha o building tangpro o building tangnai norong sapai na kok thaise phano kok sai sai phana jeng khanaya sab sanai krai jena ke jini paran bor rok basaya engka sabo tangka hanai abo nang jasai khanya bakhai case rikata na kes romani abo boro case rikana ang kes romani champanogor rakha সম্পূর্ণ কোনো আউটপুট aro champanogor kes reimani कुन फान फाया ने आं ताइ वैसा थांखा कागज टुकरा फान रदि ने आं सानमान रया ब्रो रिसिभ कपि रहया होया किसबा नारना सया सया को केस नार जाया तना र माने ओबखा बर रिपि खाते माने कागज त बेरे कारखा ब नार खा टुकरा रदि मन रया माने रिसिभ कपि रहया रिसिभ कपि रदि मन न अब केस रिसिभ खाजे गेता बरबा जत न फान गनां बा रया ता तामनि तै बर रेखा आरो सिमिन रखा एसडीएम काइसा थाना काइसा रखा इनका नरक ओ जे साबो बिल्डिं टांगि तंखा नरक नि जे आसुक जुग जुग साइ फेमन ताव जागा हातै कतर इनका आबनि या गुलो हंगा गा तामंखा नरक अबरिमान या गुलो अबरिमान जा गुलो कुन फान खनाया कुन एक्सन नंगे दा कुन एक्सन बा अंया तामनि बा आइ अंखा मन्त्रि न रमान बा आं फायं जन निहिनाय नक द केस रनाय नि आंनो केस रो जोंखस खनाया आ जागा तामनि बा आइ बिल्डिं तांखा ओ प्रकाश बसाया साया बो साया थाना से थांगा आं खनाय माने जुलाइ नि 2 तारिख एरै माने आं आरो थानाव के फानो अब खलाइमाया जेसे फानो नों केस रदि कुन फान ति खलाइमाया नं नै प्रकाश न आना जुदि न आ केस पाइखाय आं सासं कतना रासो साइ थैमानो ओ प्रकाश हाइन प्रकाश आमतै खलाइ चेन्ज खलाइसाव आना नरंग ने याफाका कागज प्रचारति त चिनी को अब न अंखा प्रचार प्रचार तंगना हिसाब फुनुक लायां लोकरक न अब प्रचार तंगै क नाइ दे नाइबाय दे अब बना अब ब दुइटा तंग अब अंका उ जे हातै कतनि प्रचार ना आसे सारिया सान्दा खापांनि ताकक ताइ बकक सं अरंका राना मडु सुदन जं बाहादुरनि मुङै अप्रचार अ जागाव एंगा ब्रगनो बरगा हिसाबै चिरस्थायी आरो जेब्रो हुकन खाइसाय मांका राबत प खाइसाय मांका जे सापन अ जागानि युज खाइसानानि बागै आरो बरगा हिसाबै रिजाक्टा ब्रगनो अ बरगानि बुं हंगांका कमलासरी रुपिनी का ब्रगने आमाता नि आमाना चिनी आमान नरका जत बुसां पाइखाता हंगा बने बुमानि मुङै आबनो बरगा हिसाबै दिखाता किन्तु मालिक हंगांका ताबक बो राना मडु सुदन जं बाहादुरनि अप्रचारनि मते हंका ओ जागा हातै कतने सय मालिक आबो हंका ओ राना मडु सुदन जं बाहादुरनि ता आबो जे जागा फियाबा ब्रगनो बरगा हिसाबै ब्रगनो रिखा आबनो जे सुमैपा नरक ताङैसाय आ जागा फसल चाइ तंमां खाइतेना हंका आबनो हंका नरकला तामहिन आबो सय नरकनो ओ जे राना बाहादुर संता ओ बिलाइ सं माने ब्रग नरकनो बाक्सगुद कलांखा ना नरकनो आबो हाने खलाइसाग्रादि उलो सोंना पिनाय आमा हिन्दो साइकलां बाहाय आमानो खाय नों नखराइसादि नोंलाय गरिब बरक नसे अब जागानो आमानो नों खराइसादि बयनोबो तारदि नों नखराइसादि केबुनो तारदि आं थै फानो नों थै फानो जागानो ताफादि नि बुसु बुसा फारिचाय थांमानो अबनाय काम खराइचाय थांमानो आरो फानथौरावकाय चाय थांमानो नि बुसु बुसा बरारासि अ जागानो नों ताफादि आंनो दान मासे ने आमानो साव आमा साइकारो बिलाइ जं माने जं मा संना बिलाइ जं दामले कामाने आमानो बिलाइ जं संना खापांनि ताकक ताइ बकक सं अ बिलाइ जं नि बुसारक हंका रानी राजेश्वरी देवी शर्मा ताइ खरकचांका तंगो राना अमित जं बाहादुर ताइ खरकचा तंगो राना प्रदीप जं ताइ काइसा तंगो राना सनजित जं बाहादुर ओ बिलाइ जं नि बुसारक हंका चारजन आता अ बुमं हंका तामंखा ओ चारजन बुसारकनि बिसिङो ओ जे हातै कतनि 25 कानि ओ बनि आमानो कलां थांगाता ओ बिलाइ जं सं दान हिसाबै हेकाबा आबो नरकनो खलाइसासिदि चिरस्थायी फियाबा सरकारनि गभर्नमेन्टनि कागज हंकांखाय ब्रगनि जागा नै या फारसगलिया माहायता ब्रगनो बागाबा बरगा हिसाबै कलाङै थांखा हंकांका आबो जे प्रपनो फाइट खाइका हंकांका बेजालिया जागा हायता किन्तु ब्रगनो मालिकं सका कमलासरिनो नै कागज तमंनो रै कलां खांखांखाय आसु बेजाल सिंलायनो नांलायाता ना
फियाबा ब्रक ना आसे खलाय चारिमा बा बरगा हिसाबै फां कलांमा बा ब्रक नि बाहायनो वारिस हिसाबै बा ब्रक अधिकार दङ अम हायता एंका ताबो फियाबा बेलाय वाना